गसाइगाव महकुमा सिंनि मजाथि भिसिडिसिनि मासिगिरि प्रलय नार्जारिनि हेंथायै रां जाख्ल'नायनि अजद रायजो राजाफोरनि। मजाथि भिसिडिसिनि सिङाव थानाय सुन्द्रिजरा गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बादिब्ला, भिसिडिसिनि मासिगिरि प्रलय नार्जारिया एमजि एनरेगानि डिमान्ड फर्माव सागान होनायनि मुङाव 2000 रां दाबिदों। बेजों लोगोसे खिखरसालिनि मुङाव गं 400 न'खरनिफ्राय 300 राङै दाबिनानै लादों। बेनि अनगायैबो गावसुंथा एबा सेल्फ हेल्प हान्जाफोरनिफ्राय दाउ, अमा, बोरमा फिसिनायनि सायख'जानाय हान्जानिफ्राय 2000 रां आरो पिएमएवाइजि न' मोनगिरिफोरनिफ्राय 10,000 रां लानायनि उनाव फिन 5000 राङै बिबावनायनि गोख्रों अजद रायजोफोरनि। बे बिथिङाव सुन्द्रिजरा गामिनि रायजोफोरा खौरां मेलनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायो। गिबियाव मिडिया नोंथांमोन बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। दा जोंनि बेयाव गुबै उद्देस्स'आ जाहैबाय, जों दिनै मिडिया बिथांमोनखौ लेंहरनानै माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों। बे बाथ्रायानो जाबाय, जोंहा दिनै मजाथि भिसिडिसिआव सानै चेयारमेन दं। बे सानै चेयारमेननि गेजेराव भाइस हिसाबै इउपिपिएलनि दं आरो मेन चेयारमेन हिसाबैहाय जोंहा आदा प्रलय नार्जारि बिथाङा बिजेपि हिसाबैहाय बिथाङा दङ। दा बिनि खेथ्रआव जोङो माखासे दुरनिथि खालामबाय थानाय बुस्थुखौ जोङो नुबोबाय थादों। दा बिनिखायनो बिथांनि सायाव जोङो माखासे बाथ्राफोरखौ रायजोफोरनो जों मिथिहोनो लुबैदों। बिथाङा जाहैबाय दा जोंनि मजाथि भिसिडिसिआव 13था स्किम एमजि एनरेगानि खामानि हाबनानै दङ। दा बेवहाय गुबुन गुबुन गामिनि जायफोरा स्किम हाबजानानै दं, बिथांमोनहा गासैबो खामानिखौ मावजोबखांनायनि उनाव बिथांनि सिगनेसार नांगौ हिसाबै जोङो बिथांनाव सिगनेसार लायनो थांदोंमोन। बे लायनो थांनाय समाव बिथाङा बुंबाय जोंखौ, माने 2000 फैसाखौ आंनो होग्रो, बिनि उनावहाय सिगनेसारखौ आं होगोन। नाथाय बे समावहाय जोंनाव फैसा गैयिलाय आङो बुंदोंमोन, फैसा गैथ'वा आदा, जेखि जाया मानो फैसाखौ एसे उनाव मोनगोन, नोंथांमोना नोंसिनि मोननांगौखौ मोनगोन, दा जोंनो सिगनेसारखौ हरग्रोदो, जों खामानिखौ मावग्रोदिनि, बिनि उनावहाय नोंनो होगोन। नाथाय बियो मानियाखै, माने फैसाया हरग्रो, बिनि उनाव सिगनेसारखौ होनाय जागोन। दा बे नेक्स्ट फार्स्ट टाइमाव बियो थांबाय। सेकेन्ड टाइम जोङो खावलायबावबाय, माने सिगनेसारखौ हरदो आदा। बे समाव बियो बुंदों, माने गावसिनि बिजेपिनि माखासे सापर्टार मानसिफोरा नैबे डिमान्ड फर्माव जे जोङो लिरदों, गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै लिस्ट खालामनाय जादोंमोन, बेवहाय गावसिनि बिजेपिनि माखासे सापर्टार लिरजायाखै होननानै बियो माने सिगनेसारखौ होआ, बेबादि गैयाब्ला सिगनेसारखौ होनाय जानाय नङा होननानै बियो जोंनो बे खोथाखौ रोखा बुंबाय। ओमफ्राय जोङो बुंदोंमोन, हाब, मानो गैया जाखो? नाथाय बियो बुंदों, जोंना हाइकामान्डनिफ्राय माने बेबादि दङ, जोंनि सापर्टारा गैयाब्ला बेयावहाय सिगनेसारखौ होनाय जानाय नङा होननानै बियो रोखा बुंदों। नाथाय बेखौ आङो एसे साननानै जायफोरनाव आङो खबर मोनथावथाव मानसिफोरनावहाय एसे खबर लाबाय, बिजेपिनि जायफोरा लिडार मानसिफोर बिसिनाव खबर लाबाय, माने बेबादि इन्सट्राकसन गैया, सोर बिजेपि सोर इउपिपिएल गामियाव मिलायनानै मावबानो जायो, नैबे बाथ्राखौ आङो मोनदों। दा नेक्स्ट टाइम आरो जोङो थांबावबाय, माने सिगनेसार लायनो बेयाव चेयारमेनाव जों थांबावबाय। थांबावनायनि उनाव बिजेपिनि जायहा मेम्बार दङ बेखौ लानानै फै आरो फैसा 2000 लानानै फै, अब्लासो आङो सिगनेसारखौ हरगोन। दा बेवहाय जोङो एसे गोसोआव दुखु मोननाय बायदि जानानै जों बिनाव सिगनेसार लायालासिनो जोङो रिटार्न फैबाय। फैनानै जों टिसिएलसिनाव जों कल खालामनानै बेबादि टिसिएलसिनि सिगनेसारखौ जों लायनानै जोङो दा लाबोबाय। दा बाथ्राया बिनिया बेल' नङा, खिन्थु बिनि देर माससो सिगाङावबो बिथाङा माखासे दुरनिथि खालामनाय जादों। जायहा बिजेपिनि चेयारमेन आदा प्रलय नार्जारि बिथाङा देर माससो सिगाङावहाय पाब्लिकफोरा मोनसे टयलेटनि एप्लाइ खालामनाय जादोंमोन, जायखौ जोङो बर'आव माने खिग्रा खिख'सालि होननानै बुंनाय जायो। दा बे बुस्थुखौहाय पाब्लिकफ्रा अनलाइन एप्लाइ खालामनानै मथा मथि 6 माससोनि उनाव मोनसे लिस्ट फैदों। बे फैनाय लिस्टखौहाय बियो गाव हाथ खालामनानै जोंनि मजाथि VCDCआव गासै टटेल 400था बेनिफिसारिफोरनि नाम ओंखारनाय जादोंमोन। बेयाव 400थायाव बियो पार बेनिफिसारि बियो 300 थाखाखौ लादों। गासै 400था मानसिफोरनि फैसाया गासै 300 थाखा हिसाबै बा 1,20,000 थाखा जायो। बिथाङा बे दिनैसिम बे फैसाखौ लाखांनायनि उनाव दिनैसिम टयलेटनि माखासे खामानिफ्रा दिनैसिम साक्सेस जायाखै आरो दिनैसिम बे फैसाखौ मोननाय जायाखै। टयलेटबो मोनसेबो बानायजानाय जायाखै। दा बेवहाय जा गाव थाखा लादों, बिनि उननिफ्रायनो सिरि, दिनैसिम बियो जेबो खबर गैया। दा नेक्स्ट टाइमाव आरो माखासे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि जायफोरो सिएलएफनिफ्राय माखासे खामानि इनस्ट्राकसन फैदों ब्लकनिफ्राय, ब्लक लेभेलनिफ्राय, जायहा सेल्फ हेल्प ग्रुपआव थानाय मानसिफोर बिथांमोननो बोरमा फिसिनायनि माखासे माबाफोर स्किमखौहाय हरनाय जादोंमोन। दा बेवहाय फाइनाल लिस्ट जाबाय होननानै दिनैबो लाङो 500, गाबोनबो लाङो 200, समफोरबो लाङो 300। दा जायफ्रा नाम सफैजादों, बिथांमोननिफ्राय बे कालेकसनखौ खालामबाय थादों। दिनैनो लास्ट डेट, गाबोननो लास्ट डेट होननानै 500, 200, 300 बेखौ लांबाय थादों। बिनि उनाव लास्ट फाइनाल दाखालि लेटेस्ट आरो एक माससो सिगाङाव 3000 खुरिया बिसोर कालेकसन खालामना लांबाय। लांखांनायनि उनाव माने बेवहाय जायफ्रा हरदों, बिथांमोना माने सुद लालायलायनानै बे थाखाखौ हरबाय। जासिगोन खोमा, मोनसिगोन खोमा साननानै बिथांमोना, जायफ्रा बेनिफिसारिफोरा, दिनैसिम बे स्किमा दिनैसिम साक्सेस जायाखै आरोखि। दा लांदोंल', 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 खामानिया जायाखै। दा जोंनि बे खेथ्रआवबो माने जोंखौ ओरैबायदि समयसा खालामबाय, माने ओरैबो जाया, ओरैबो जाया, मोनसे जोंनि सायावहाय माने दुरनिथि खालामगासिनो दङ। जायहा जोंनि मजाथि VCDCनि मानसिफोर साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं खावलायो, जेन' बेफोरनिफ्राय एसे सांग्रां जायो। दा खोथाया जाहैबाय बेल' नङा, आरो माखासे बिनि सायाव जोङो मिन्थिबावनानै दङ जे जोंनि गामियाव जायहा जोङो रिजेन गयारि होननानै मिथिनाय जायो, जोंनि गामियावनो दङ। माने बिथांनि न'आ पार्सनेल, बियो मोनसे न' लुगासिनो दंखायोमोन। बे न' लुबाय थानायाव माने हाखानोसैमोन, बे समावनो माने सरखारनिफ्राय बियो मोनसे न' मोनबावनाय जादों, लिस्टआव फैदों। बेवहाय बियो न' मोनबाय सरखारनि मोनसे आरोबाव। दा बिसोरो थांनानै नुहैबाय, माने चेयारमेन ओमफ्राय जायहा चेयारमेननि कालेकसन खालामग्रा सासे खामानि मावग्रा दङ, जायखौ जोङो लाख्रिगुरिनि सरन नार्जारि होननानै मिथिनाय जायो। बिथाङा गोबां खामानि मावबोदों। बिनि दा खालि दुरनिथिनि खामानिखौल' बियो हास्थायो, दुरनिथिनि खामानिखौल' बियो हास्थायो। दा बेनि न' लुनायाव बिसोरो थांबाय, थांनानैहाय नुहैबाय। बियो अलरेडि गावनि पार्सनेल लुनाय न'खौ नुहैनानै माने सरखारनि न' हाबनायखौ नोंथाङा जुदि बे न'खौनो सरखारनो खेबनानै हरोब्ला नोङो गोदान आरो न' लुबावनांनाय नङा, जोंनो 15,000ल' हो, ओमफ्राय बिनि उनावहाय नों बे न'खौनो खेबनानै सरखारनो माने खोन्थादो। अलरेडि 10,000 फैसाखौ लांबाय, बे बाथ्राखौ जों मिथिनानै दङ। ओमफ्राय 5000 हरबावनांगौ, जोङो बेनिफिसारिनिफ्राय जों मोनथिनाय जादों। दा बेफोर खामानिफ्रा सरखारा जुदि नोंनो न' हरदों, न' हरनानै जुदि गुबुन मोनसे न'खौ खोन्थानानै खेबोब्ला बियो माब्रैनि जानो हागौ? जों बेखौसो बिथांनाव जोङो कुइसन खालामगोन। दा फैसानि बेलायाव बेयो अलरेडिनो 10,000खौ लांखाबाय, दा 5000आव बियो हरबावनांगौ, मोनसे एग्रिमेन्ट जानानै थाबाय आरो बेनिफिसारिजों, जायहा चेयारमेन बिथांजों एग्रिमेन्ट जानानै थाबाय आरो। चेयारमेनखौ मा हास्थायो नोंसोर, मा खालामनानै? दा बिनि सायाव जोङो पार्टिखौ जोङो गाज्रि होना, जाया बिजेपियानो जा, जेया इउपिपिएलानो जाया, जोङो जे दिनैहाय मिडिया बिथांमोनखौ लेंहरदों, जोङो सादारन जोङो सुन्द्रि जरा गामिनिनो जोङो, दा बिनि सायाव जोङो गोबां खोथा मिथिहोनांगौ दंखाय जोङो बे खामानिखौ मावनाय जादों। आरो जायहा इउपिपिएल सरखार बा बिजेपि सरखार, बिथांमोनखौ जों गाज्रि होना, खिन्थु बिथांमोना बे मजाथि VCDCनि जायहा बिजेपिनि चेयारमेन, बिथांखौ सरखारा जेने थेने माबा मोनसे राहाखौ लानांगोन। आरो जुदि लायाब्ला जोङो बिनि सायाव आरो माबा मोनसे जोङो एक्सनखौ जोङो लाबावनाय जागोन। दा मिथिहोनाय जाबाय जायहा UPPLनि जायफ्रा बिबान गोनां लिडारफोर, जायफ्रा BJPनि बिबान गोनां लिडारफोर, बिथांमोना बे खबरखौ मोनहैथों आरो बिथांनि सायाव माखासे गोख्रों राहाखौ लानांगौ। आरो जुदि बेखौ गोख्रों राहा लायाब्ला आरो इयुनाव बेबादि खामानिखौ बियो मावबाय थागोन, दुर्निति खामानिखौ बियो खालामबाय थागोन। दा बिनिखायनो जोङो दिनै मिडियानि थ्रुयैहाय जेन' गासैबो बे खबरा सहैयो, गासैबो मिन्थियो, बिनिखायनो जोङो बे खबरखौ मिडियानि थ्रुयै जोङो फोरमायहरनाय जाबाय।